बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ जोङो बरायग्रोना लाबाय। दायो जोंजों दङ उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बाबुल बर' बिथां। दा बिथांनिफ्राय जोङो दुलाराय बर' फरायसानि गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि जिथुनि हाबाफारि सोलिबाय थादों 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर फोसावनानै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 2007 मायथाइनिफ्राय 2020सिम जिथुनिखि मावथांखि बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? गिबियावनो आङो जे बड'लेण्ड खौरां रादाबनि जि दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिम आं उदालगुरि जिल्ला बिसोरनि सासे सोद्रोमा हिसाबै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोखौ गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दा आं बे समावहाय नोंथांनि सोंथि बायदि आङो फिन बायदि आङो बुंनो लुबैगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर'फोरनि जि सोलोंथाइ बिथिंनि जि थासारि बा जोंनि जि बर' समाजनि गेजेराव जि इलिटारेटखौ जोङो बोरैहाय बेनिफ्राय जानगार खालामनो हागोन, जे जोंनि मानसिफोरखौ शिक्षित खालामनो हागोन, बे बिथिंखौ लानानै आरो फारफ्रोमबो बिथिङाव बर' माहारिया गुबुन हारिजों जेरैबायदि नाख्रेबजानाय बेफोर बिथिंखौ नायनानै जों नुबाय जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव सोलोंथाइ बिथिङाव खोब गोग्लैसोनाय। बे बिथिंखौ नुनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर हिसाबै फोसावदों आरो सोलोंथाइनि खामानि मावबोदों आरो फैबाय थानाय समावबो मावलांबाय थागोन। बे थांखिजोंनो बिथांखिजोंनो 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर फोसावनाय जादों आरो 2007 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइ बोसोर एबा मिशन क्वालिटी एडुकेशन होननानै फोसावदों आरो बेबायदिनो खामानि मावदों। दा जोंनि बर' माहारिनि गेजेराव जे बर' फरायसाफ्रा बर' बिजों फरायनानै फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसानि अनजिमायानो खोब खममोन, जायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा इनिसिएटिभ लानानै खामानि मावबोदों मेसिभ भाबै। जेरैबायदि जों बुंनो हायो जेब्लानोखि दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर हिसाबै फोसावदोंमोन, अब्लानिया 66 फरायसायाल' सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादोंमोन आरो बेनिफ्राय फैयै फैयै जोंनि जि बर' बिजोंनि जि सोलोंथाइनि हार गुन गोनां सोलोंथाइखौ बोरैहाय आपडेट खालामनो हागोन, बे बिथिंखौ नोजोर होनानै माखासे खामानि मावदों। गामियारि सांग्रांथि मेल लादों, दिथागिरिफोरखौ लानानै सावरायदों, मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै सावरायदों आरो फरायसालिफ्राव थांनानै बा गामि गफायाव थांनानै जोंनि फरायसा बिथांमोनखौ लोगो हमनानै माखासे थुलुंगाखां होनाय हाबाफारिफोर लादों। दा बेफोरबायदिनि बिथिंनि गेजेरजों खामानि मावै मावै लासै लासै जोंनि बर' बिजोंनिफ्राय जि मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोननायनि जि हार बे लासै लासै बारायबोदों। गिबियाव 2006आव जेरै 66 फैयै फैयै दायो 1000 बा 1800, 600, 1500 बेबायदि जाफैनाया दिनै दा बिदि खामानि मावदों आरो बेनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादाल' जे खामानि मावनानै बेबायदि जादों आं बेखौल' बुंनो नागिराखै। फरायसा बिथांमोनाबो गोसो होनानै फरायदों आरो जोंनि गार्जेनफ्राबो एसे माने गावनि गथ' गथायखौ जोथोन लानायाव एसेब्लाबो गोदोनिख्रुइ एसेबाबो खामानि मावदों, समाजनि मानसिफ्राबो एसे खामानि मावदों। बेनि थाखायनो दिनै बेखिनि अबस्थाया मोनफैदों आरो बेखिनियानो जोंनि थाखाय आं थोजासे होनना आं बुंनो नागिराखै। मानोना फैबाय थानाय समाव जोंनि जिहेथु टेक्न'लजि जुग होनना बुंदों, बे बादायलायनाय मुगायाव जोङो थावरिनांगौब्ला, गुबुनजों जुजिनांगौब्ला, गुबुन जौगा माहारिफोरजों जौगानांगौब्ला जों गमामायैनो जोंनि गथ' गथायफोरखौ गुन गोनां सोलोंथाइखौ लाहोनांगोन, क्वालिटि इडुकेसनखौ लाहोनांगोन। अब्लासो जोंनि जि बर' माहारिनि गेजेराव IAS, IPS बा डक्टर इन्जिनियार थोजासे रोखोमनि ओंखारगोन। नाथाय जोंनि गेजेराव दिनैसिमबो IAS, IPS आखाइ मोजोमाव जों साननो हायो आरो दा सोलोंथाइ बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि, बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि, बर' समाजनि रायजो राजा बिथांमोन, बिमा बिफा, फंबाय बिनानाव, गथ' गथाय, फरायसा बिथांमोन बयबो माने मेसिभ भाबै गोसो होनानै सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनांगोन आं सानो। अब्लासो बर' माहारिनि गेजेराव मोनसे सोलोंथाइ बिथिङावनि जि हार बा मानदण्डया जौगागोन होननानै आं सानो। बे समाव जोङो मोनथिना मोन्दों बा जों नुदों दा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै गोबां समाव गोबां खामानि मावबोदों। गोबां खामानि मावसेयावबो दिनै गभर्नमेन्टआ जिबायसा इनिसिएटिभ लानांगौ दा बेवहाय इनिसिएटिभ लायैयाव जों नुनो मोन्दों बर' बिजोंनि सायावहाय खामानि मावनांगौमोन, बेबायसा खामानि मावाखै, जायनि कारनाव जोङो रिजाल्टखौ मोजाङै मोननो हायाखै। दा बेनिनो जोङो
नैबे समावहाय गोबां बोसोर जों नुबोबाय गभर्नमेन्टआ फ्री एन्ड कम्पालसरि एडुकेसन सिस्टेमावहाय खामानि मावदों बे बेसेन नाङै सोलोंथाइ होनाय बे हाबाफारिया सोलिबाय थानाय समावबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालि आरो फरायसाफोरा नांगौ बायसा टेक्सटबुक मोनाखै बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? दा नोंथाङा मोजां सोंथिखौनो सोंदों। मानो होननानै बुङोब्ला आं दहायबो बुंदों जोंनि जि बर' बिजोंनि थासारि बा बर' फरायसाफोरनि जि हालोद बे खोब मोजां थासारियाव गैया। जोङो बेखौ बोरैहाय मोजां खालामनो हायो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसाफोरा 2006 मायथाइनिफ्राय खामानि मावबोबाय थादों, दिनैबो मावबाय थादों। दा बे लेखायैनो नोंथाङा बुंनाय बायदि जिहेथु जे फ्रि एन्ड कम्पालसरि इडुकेसन होनना बुंदों, RTE-आबो बुंदों दा साफ्रोमबो फरायसायानो बेसेन होनाङा जासे लेखा बिजाबखौ मोननांगौ, सोलोंथाइखौ लानांगौ बा मोननांगौ बे बाथ्राखौ बुंदों सरकारनि बेयो मोनसे आसुनि बायदि। नाथाय थेवब्लाबो दिनैनि तारिखाव बर'फ्रा जिबायदि फ्रि एन्ड कम्पालसरि होननानै बुंदोंब्लाबो नाथाय बेयो जोंनि ग्रासरुट लेभेलाव जोंनि जि गामि गफायाव जि सोलोंथाइ फसंथानफ्राव बेबायदि लागु जायाखै। मानो बायदि जायाखै होननानै बुङोब्ला बे सरकारनि खैसारि साननाय, थामहिनबा बिथांमोना बर' बिजोंखौ एबा बर' माहारिनि सायाव बिहारि नोजोरजों नायदों। बिथांमोना दिनै फ्रि एन्ड कम्पालसरि बाबो फ्रि टेक्सटबुकखौ होयोब्लाबो बिथांमोना दिनै बर' बिजोंनि जि फरायसालिफ्राव थोजासे रोखोमनि बिजाबफोरा सफैनो हायाखै। दिनै 5 दान जोबलायलांबाय, थेवब्लाबो दिनै स्कुलाव फरायसालियाव जि फराफारि हिसाबै जि थिखानाय फराफारि बिजाबफोर बेनो सफैनो हायाखै। जेरैबायदि बेनि गेजेराव जों मोननो हायो बिथराइ, जारिमिन, दा बेफोरबायदि बिजाबा मोनाखै। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां लोगोसे बिथांमोनजोंनो आंबो थांफादोंमोन जेब्लानोखि सेबानि चेयारमेन बिथांखौ लोगो हमदोंमोन, टेक्सटबुक डिस्ट्रिबिउसननि जि चेयारमेन बिथांखौबो जोङो लोगो हमदोंमोन। दा बिथाङा बुंदों एसुरेन्स होदों जों जों मास मोनसेनि गेजेरावनो लेखाखौ हरगोन होननानै बुंदों। आरो बिथांमोना बुंदों जोङो डिस्ट्रिक्टनिफ्राय IS बा DO-निफ्राय जिखिनि जोंनो सार्भे हरो, जिखिनि बिजाब नांगौ होननानै बिथांमोना लिस्ट हरो, बेबायदिनो जोङो बिजाबखौ साफायनानै फाथायहरनाय जायो बिथांमोना बुंदों। दा बे लेखायै जों बुंदों जे जोङो जोंनि लिस्टखौ लानानै बबे स्कुलाव बेसेबां लेखा मोनाखै, मा लेखाखौ मोनाखै, गासै डिटेल्सखौ जोङो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सारनिफ्राय जोङो डाटा लादों, सिगनेचार लादों। बेबायदिनो जों चेयारमेननो गथायदों, मेम'रेन्डाम गथायदों। बिथाङा खोथा होदों जे जोङो उइथिन 1 मान्थनि गेजेरावनो लेखाखौ फाथायहरगोन होनना बुंदोंमोन। आरो बिथांमोना बुंदोंमोन जे जोंनो जिबायदि DO अफिसनिफ्राय IS-निफ्राय जिखिनि हिसाब हरगोन बेबायदि जोङो बिजाबखौ काउन्ट खालामनानै बेबायदिनो प्रिन्ट खालामनानै फाथायहरनाय जायो होननानै बुंदोंमोन आरो बिथांमोना। नाथाय जोङो बेबायदि जों मोननो हायाखै। नाथाय खुगायाव बुंदों मोनसे, खिन्थु बिथांमोना खामानियाव मावदों मोनसे। दा बेबायदि जाहैदों। दा बेखायनो लेखा बिजाबा जों दिनैसिमबो मोनाखै। बेनिफ्रायनो आं बेखौनो बुंदों जोंनि बर' बिजोंखौ बिथांमोना फोथैनायनि लामायाव लांगासिनो। आरो जोंनि बर' मिडियामनि जि फरायसालिफोर बेयावहाय जिबायदि फोरोंगिरि थानांगौ, थोजासे फोरोंगिरि थानांगौ, थोजासे फोरोंगिरि गैया। जेरावनोखि LP स्कुलाव 30 जन फरायसा दंबा बेयाव सासेल' फोरोंगिरि, आरो जेरावनोखि 50-60 जन थायोब्लाबो बेयाव सासेल' फोरोंगिरि। बेयाव जेबायदि थोजासे रोखोमनि फोरोंगिरि होनांगौ बेखौबो होआखै। जायनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा मा खालामदों, लेखा बिजाबनि थाखाय धरना खालामनो गोनां जादों, महाबा हांगार स्ट्राइक खालामनो गोनां जादों, महाबा DO अफिसाव घेराव खालामनो गोनां जादों। होजिखावाबो माने बर'नि जे जेंना बेखौ सुस्रांनो नागिरा। दा बेबायदि थासारि, आरो जोङो थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैया। बेनिखायनो जोङो गोदो समनिफ्रायनो जोङो थोजासे फोरोंगिरि जोंनो नांगौ होननानै होजिखाव जोङो बुंबोगासिनो, गाबज्रिगासिनो। मेम'रेन्डाम बेसेबां हाजारनिबो बांद्राय हयथ' बारा जाबाय मेम'रेन्डाम साबमिट खालामनायाबो, थेवब्लाबो बिथांमोना जोंनि बाथ्राखौ फारसेखौ माथो खोनासङो, नाथाय फारसेथिं हगार हरनाय बायदि खालामबाय थादों। बेखायनो जोङो गोख्रोङै जोङो खावलायगोन जे जोङो दाबि खालामगोन जे आसाम सरकारा जुदि राइट टु एडुकेसन एक्ट होनना बुंदों RTE-नि बायदिब्ला गासैबो हारि माहारिनि मानसिया समान मोन्थायखौ मोननांगोन। भारतनि संबिधाना बुङाखै जे बर' बिजोंनि फरायसालियाव बिजाबखौ हराब्लाबो जायो, फोरोंगिरि खम होब्लाबो जायो। गुबुन बिजोंनि फरायसालियाव थोजासे रोखोमनि फोरोंगिरि हरनांगौ होननाय बिदि कनस्टिटिउसनाव गैया। मानोना बेयाव डेम'क्रेटिक कान्ट्रि, बयहाबो मोननांगौ मोन्थाय दङ, राइट दङ। बेखायनो
जोंबो जोंनि जि बर' बिजोंनि फरायसालिफोराव थोजासे रोखोमनि फोरोंगिरिखौ मोननांगौ, लेखा बिजाब सम मथे मोननांगौ। जों बेखौनो जोङो आसाम सरकाराव बेखौनो जोङो आपिल खालामो जे थाबैनो जोंनि जि जेंना, फरायसालिनि जि जेंनाफोर, बर' बिजोंनि जि जेंनाफोर, बेखौ जाहाथे बियारि नोजोरजों नायालासिनो दिनैनि थारिखआव जाहाथे नोंथांमोना मोजां गोसो लानानै, मोजां थांखि लानानै जाहाथे जोंनि बर' बिजोंखौबो नायसङो। बेनि थाखाय जोङो देग्लाय आसामनि चिफ मिनिस्टार बा भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ जोङो गोथारै जों खावलायगोन जे जोंनि बर' बिजोंनि थाखाय जाहाथे नोंथांमोनाबो नायहरो, जाहाथे बिहारि नोजोरजों नाया, मानोना बेयो मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रि। जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावबो बर' बिजोंनि फरायसालिफोरावहाय जोंनि फरायसाफ्रा टेक्सटबुक मोनाखै होनदों। बेवहाय बेसेबांसो अनजिमानि बा गांबेसे माने लेखा टेक्सटबुकखौ जोंनि फरायसाफ्रा मोननो हायाखै, बेखौ नोंथाङा जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों फोरमायगोन नामा? बे बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों आं बेखौनो नायगिरि रायजो राजानिसिम आं फोरमायनो नागिरदों जे जोंनि उदालगुरि जिल्लायावल' नङा, जोंनि सारा आसामावनो बर' बिजोंनि जि फरायसालिफोर, बे फरायसालिफोराव बिजाबनि जेंनाया दङ। एलपि स्कुलनिफ्राय लानानै आप टु हाइ स्कुल 9-10 सिमहालागै बिजाबनि आंखाल दङ। मोनफ्रोमबो जिल्लायावनो सोलिनानै दङ बे जेंनाया। थिग बेबायदिनो बेनि गेजेराव जोंनि उदालगुरि जिल्लायाबो मोनसे। खमैबो जोंनि उदालगुरि जिल्लायाव 2000 बिजाबनिबो बांसिन, आं एसे खमखौनो बुंबाय, 2000निबो बांसिन लेखा बिजाबखौ जों मोननो हायाखै। स्पेसियेलि 9-10आव बांसिन जों लेखाखौ मोननो हायाखै। जेरैबायदि जारिमिन, बेनिफ्राय हिन्दी, बड' बे साबजेक्टखौ बांसिन जोङो मोननो हायाखै आरो। दा हिस्ट्रियावथ' निल होनना बुंनांगोन, गांसेबो मोनाखैमोन। थांनाय मासाव जों जिहेतु चेयारमेनखौ लोगो हमनायनि उनाव गांनैसो लेखाया फैदों आरो बेनि उनाव बेबो जोंनि थाखाय थोजासे जायाखै आरो। दा बे समावहाय नोंथांमोना मोनथिना मोनबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां बाबुल बर' बिथाङा फोरमायनो मोनदों बर' बिजोंनि फरायसाफोरा टेक्सटबुकखौ 2000निबो बांसिन जोंनि फरायसाफोरा मोनाखै। दा बे लेखायैनो जोंनि जेंनाया गुबै बेनो नामा? जेनेबा जायनि कारनाव जोङो सेपारेट डिरेक्टरेट जोङो बिनो गोनां जादों, बेवहाय नोंथाङा बिनि सोमोन्दै मा बुङो? ना, मानो होननानै बुङोब्ला जोङो जुदि जोंनि फरायसाया लेखाखौनो मोनाबा, फराफारि बिजाबखौनो जुदि मोनाबा, दा फैबाय थानाय जि आनजाद, एनुवेल एग्जाम, दा हाफेयारलि आनजादाथ' जानोसै, दान मोनसेबो गैला, खिन्थु लेखाखौनो मोनाखै। दा बिथांमोना माबायदि आनजादखौ जिरायगोन? दा माबोरैहाय कुइसन पेपारनि सोंथिखौ लिरनो हागोन? दा बेफोरबायदि सोंलु आरो। दा बेखायनो जोंनि जि बर' बिजोंखौ जोङो फोथांना लाखिनांगौब्ला, बर' बिजोंखौ जोथोन लानो थाखाय जोङो मा आलादा सेपारेट डाइरेक्टरेटखौ जोंनो नांगोन। बेखायनो बर' रावखौ फोथांना लाखिनो थाखाय, बर' बिजोंखौ जुदि गमामायैनो जों फोथांनांगौब्ला आरो बर'नि जि सोलोंथाइ हारखौ जों जौगाहोनांगौब्ला जोंनो बेखायनो सेपारेट डाइरेक्टरनि जोबोरैनो गोनांथि दङ। बेखायनो जोङो आन्दलन खालामनानै, मेम'रेन्डाम गथायनानै जोङो सेपारेट डाइरेक्टरखौ बिगासिनो। बेखायनो जे आं बेखौनो आपिल खालामबावगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बा उदालगुरि जिल्ला एबसुनि सासे सोद्रोमा हिसाबै, सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै, जे बर' बिजोंनि थाखाय सासे आलादा सेपारेट डाइरेक्टरेटखौ जाहाथे थाबैनो सरकारा जोंनो दाफुंनानै होयो, आं बेखौनो आपिल खालामो।